खामानिफोरखौ फोजोबनानै बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नानै उदां अख्राङाव लाबोनांसिगौ। जेरै बुंनाय एरै हाबा। सावरायफुबाय थानाय समावनो 4 मानसिखौ जोंनि सरकारा बेल होनो हादों आरो गाबोन 11 जोंनि एक्स एनडिपि लिडारफोरखौ जेलनिफ्राय बख'नाय जागोन आरो बिथांमोननो बेल होनाय जागोन। समफोर 2 जुलाइ खालि 35 क'क्राझार जेलाव थानाय 35 जेलनिफ्राय बेल मोननानै गजोबसिगोन। गासैबो केसफोरखौ उइथड्र खालामनाय जासिगोन आरो खालामगासिनो दङ। दाखालि हम मिनिस्ट्रि, दुलाराय बर' फरायसा आफाद, एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन आरो गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफ्रा दाजाबदेरनानै जथायै दिल्लीयाव मोनसे सावरायहैदों। बे सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि थालांनाय एक्स एनडिपिफोरनि जा अनसुंथाइ, बे अनसुंथाइफोरखौ आरोबाव बिजिरलायनायनि गेजेरजों होबावनाय जाथों होननानै थांखि लानाय जादों। बेफोरखौ जुदि जोङो मावाखैमोनब्ला, बेफोरखौ बख'नायनि मावनायनि मुङावसो जुदि राजखान्थि खालामनो नागिरदोंब्ला, जाय राजखान्थि खालामनो नागिरग्राफ्रा 35 बोसोर अस्त्र हमनानै बर' फिसाफोरखौ दुं दुं हाव हाव खालामबोदोंमोन, हारिनि थामोनथानि बाथ्रा बुंबोदोंमोन, बिथांमोना सोरनिबा थुनज्लायनायाव बर' हारिखौ धोरोमनि मुङाव बाथौ, ख्रिस्टान, हिन्दु, सतसंगि, कृष्णगुरु, ब्रह्म बायदिसिनायाव बोखावफ्लेनानै सा सानजा सोनाब खोला बोखावफ्लेनानै आरोबाव राजखान्थिनि मुङाव राजखान्थि खालामनानै बर'खौ फोजोबनो नागिरनाया दुखुनांथाव बाथ्रा। नोंथांमोननि थाखाय जोंनि सरकारा जेब्लायबो दरजाखौ खुला खालामदों। जाय मानसिफ्रा बेफोरबायदि राजखान्थि हान्जाखौ दादों, जोंनि सरकारा नै 5 बोसोर जानो थांगासिनो दङ। बे 5 बोसोरनि गेजेराव दिनैसिम प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनानै सरकारनि मावनाय दांनाय आरो बिनि इयुननि जि जोंनि थानाय लानाय एजेन्डाफोर, बिनि सोमोन्दै मालाबाबो सावरायफैयाखै। सिबिजाथाव जोंनि बिमा माहारि, दिनै सुथुरा फैनानै बा आंनि आंगोआनो फैनानै सुथुरनि जानानै बर'खौ बोखावफ्लेगोन। दानो बुंजेनबाय बै लाइमुथि हालामनि हाखौ दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव होनो हाया होननानै। दानो बुंजेनदों सान्थिखौ बिसोरो होनो हाया, जोंसो होनो हायो होननानै। जाय मानसिफ्रा लाइमुथि हालामनि मानसिफोरनि हाखौ पलिटिक्स खालामनो नागिरदों, सोरबाया बावहाय दङब्ला रेकर्डिं खालामोब्ला खोनासं। 15 जुलाइ तारिखआव लाइमुथिनि हाखौ जोङो होनो थांगासिनो दं। बेनिख्रुइ देरसिन मा जाबावनो हागौ? जायखौ बुंनानै बिथांमोना राजखान्थि खालामनो नागिरदों, बेखौ जोङो सिगां मावगासिनो दङ। थांखिया राजखान्थि खालामनायनि नङा। थांखिया नोंथाङा हिन्दु, आं ख्रिस्टान, बिथाङा ब्रह्म, बिथाङा बाथौ, सोरबाया सतसंगि, सोरबाया कृष्णगुरु बोखावनानै बर' हारिखौ फोजोबनायनि थांखि। पिटिसिनि मुभमेन्टनि समावबो बर'खौ धोरोम लानानै बोखावाखैमोन। बिएलटिनि मुभमेन्टनि समावबो बर'खौ धोरोम लानानै बोखावाखैमोन। एनडिपिनि सोमावसारनायनि समावबो बर'खौ धोरोम लानानै बोखावाखैमोन। नोंथाङा जिखि धोरोमनियानो जाया मानो, आं बर', आंनि आइया बर', आंनि गाननाय जोमनाया बर', बे थांखिजोंसो जोङो सोमावसारदोंमोन। नाथाय बे नङा जे बर'लेण्ड मुभमेन्ट खालामदों होननानै सोरबा राजबंशीफोरनि बेरेखायै जोङो मावनांगौमोन बा मावदों, सोरबा आदिबासिफोरनि बेरेखायै जोङो थांदों, सोरबा गुरखाफोरनि बेरेखायै जों थांदों। 26टा जाति जनगोष्ठीखौ लानानै जोंनि बड'फानि जा सानस्रि गेरेमसा हारि दानाय, बे गेरेमसा हारि दानायनि जा मिजिं सिमां, बेखौ जोङो जाफुंहोनो नाजादों आरो बेनो जोंनि सरकारनि थांखि। जोङो बुंबोबाय थादों आरो खेबसे बुंबावगोन, राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन जानो हाया। आं हारिनि बिथांखिनिख्रुइ देरसिन जानो हाया। শ্ৰদ্ধেয় ৰাইজ, আই মাতৃসকল, সকলো জাতি জনগোষ্ঠীক সামৰি 26টা জাতি জনগোষ্ঠীক সামৰি 35,84,000 ভাৰতীয় নাগৰিকক লৈ বিটিচি অঞ্চলত শান্তি স্থাপন কৰাটোৱে আমাৰ মূল মন্ত্ৰ আছিল। আমি ক'ব বিচৰা নাই যে সেই বড়ো আন্দোলনৰ মাধ্যমেৰে অনাবৰসকলক মৌলিক অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত কৰিব। হয়, হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত প্ৰকৃত গণতন্ত্ৰটো প্ৰতিষ্ঠা হোৱা নাছিল। এনেকুৱা পৰিস্থিতি আছিল
এজন বড় মানুহৰ চকুত চকু দি অন বড় মানুহে কথা ক'বলৈ সক্ষম হোৱা নাছিল ভয় ভয় ভাবেৰে বসবাস কৰি আছিল আমি বহুত ধৰণৰ ঝামেলাত পৰি আছিলোঁ অৰ্থাৎ শংকাত পৰি আছিলোঁ এই শংকাৰ পৰা কেনেকৈ মুক্ত হ'ব পাৰি ইয়াৰ কাৰণে আমি 2020 চনৰ 15 ডিচেম্বৰ দিনাখন যেতিয়া চৰকাৰটো স্থাপন কৰা হ'ল চৰকাৰৰ আহিলো সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীক সামৰি পেলাই এজন এজন ভাৰতীয় নাগৰিক হয় সমমৰ্যাদা সম উন্নয়ন সম বিকাশৰ কাৰণে কেনেকৈ কাম কৰিব পাৰি ইয়াৰ কাৰণে আমি পৰিকল্পনা কৰি কাম কৰিছোঁ ভাৰতত এজন মাত্ৰ ব্যক্তি আছে মই বিটিচিৰ কথা কোৱা নাই মই অসমৰ কথা কোৱা নাই উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ কথা কোৱা নাই ভাৰতৰ কথা কোৱা নাই ভাৰতত এজন মাত্ৰ ব্যক্তি আছে ট্ৰাইবেল ব্যক্তি এখেত হ'ল প্ৰমোদ বড়ো এই সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সকলো জাতি জনগোষ্ঠীক সামৰি পেলাই কমিউনিটি বেস্ট ভিজন ডকুমেণ্টছ বনাবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ সঁচাকৈ যদি বড়োসকলৰ মাতৃৰ কথা চিন্তা কৰিলেহেঁতেন সঁচাকৈ যদি বড়োসকলৰ উন্নতিৰ কথা চিন্তা কৰিলেহেঁতেন যিসকলৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি নীতি ডবুং হৈ গৈছে ভঙা নাওখনত উঠি পেলাই নদী পাৰ হ'বলৈ গৈ আছে তেনেকুৱা জাতি জনগোষ্ঠীৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি নীতিক ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে ভিজন ডকুমেণ্টছটো আমি বনালোঁ সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত বিটিচিত থকা 26টা জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে এটা ডিক্সনাৰী আমি বনাবলৈ সক্ষম হ'লোঁ য'ত ৰাজবংশী ভাষাৰ 1000টা শব্দ থাকিব আৰু 1000টা সেন্টেন্স থাকিব গুৰ্খা ভাষাৰ 1000টা শব্দ আৰু বাক্য থাকিব সূত্ৰতৰ ভাষাৰ 1000 শব্দ আৰু বাক্য থাকিব আদিবাসী সান্তালী সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ভাষা সংস্কৃতি ৰক্ষা কৰাৰ কাৰণে কাম কৰিবলৈ সেই ডিক্সনাৰীৰ মাধ্যমেৰে আমি আগবাঢ়িবলৈ সক্ষম হ'ব যিটো ভাৰতত কোনো কৰিবলৈ সক্ষম হোৱা নাই ক্ষুদ্ৰ এটা অঞ্চলৰ ক্ষুদ্ৰ এটা সমাজৰ ব্যক্তি হৈ পেলাই আমাৰ বিটিআৰৰ চিফ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ চৰকাৰে কৰিবলৈ সক্ষম হৈছে ইয়াৰে আলোকপাত কৰি পেলাই কিছুমানে বহুত কথা ক'বলৈ বিচাৰিছে কৰা আৰু কোৱা बुंनाय आरो मावनायनि गेजेराव फारागथि दङ सासे आइजोआ सासे बिमाया बिराद खस्थ' खालामनानै ओंखाम ओंख्रिखौ संगोन गावनि रोंनाय गावनि हानाय गासैखौबो होगारसारनानै बियो ओंखाम ओंख्रिखौ संगोन जेब्ला बै जाग्रा लिडारा होनगोन बै जाग्रा मानसिया होनगोन आयु ओंख्रिया संख्रि गोबाब जादों सोरबा होनगोन संख्रि नाङाखै सोरबा होनदों फानलु बारा जादों सोरबा होनदों हालदै बारा जादों होमब्ला बै बिमानि गोसोआ माबायदि मोनगोन सासे बिमाया गोसो मोदोम जिउ होनानै ओंखाम संदों बेखौ जोङो जानानै बाखनायनांगौ गोलोमदै र' गलायनानै खस्थ'नि गेजेरजों मावनाय दांनायखौ जुदि जों बाखनायनो रोङाबा जोंनि बिमानि गोरबोआ माबायदि जागोन आरो बर'नि गेजेराव बेबायदि जागासिनो दङ लिडार फैदों उजिदों नाथाय हारिखौ दैदेनलांनो थाखाय रावबो गान्थि खायाखै सेक्रिफाइस होननाय सोदोबा ओरैनो नङा गासैबो बिथिंनिफ्रायनो सेक्रिफाइस खालामनो हानांगोन आरो जोङो बाखनायलायनो रोंनांगोन बिएलटिनि मुभमेन्टनि समनि दैदेनगिरिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि समनि आगुनि दैदेनगिरिफोरखौ बिटिसिनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बर' साहित्य सभानि आगुनि दैदेनगिरिफोरखौ नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'नि गासैबो आगुनि दैदेनगिरिफोरखौ जोङो मान होनानै जोंनि सरकारा मानगेर श्री प्रमोद बड़ो बिथांनि दैदेननायाव खामानि मावगासिनो दङ जायनि जाहोनाव दाखालि हाग्रामाया जोंनि सासे गेदेमा आगोमा दैदेनगिरि बिरसिला गां बसुमतारीनि जा मांखरसालि बिथांनि दोननाय प्रतिमुर्ति बेवहाय बाहागो लानायाव जोंनि दोलो आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हामबाय होननो गोनां जादों आरो बेनो जोंनि बर' बिमानि आखुथाय जोंनो आजै आजौनि समनिफ्रायनो होनाय रीति नीति आरो बेखौ जोङो बोखांनो हानांगोन जोंनाव गोबां दैदेनगिरिफोर ज' जाबाय समनि आंखाल जोङो गुबुन हाबाफारियाव बाहागो लाहैबावगोन बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय हरबाय आसा खालामदों खौसेथिनि मुङाव शान्तिनि मुङाव जौगाथायनि मुङाव जों गासैबो ज' जानानै आखाइजों आखाइ हमलायनानै इयुन जोलैखौ जोङो फोजोंलांगोन आरो दैदेनलांगोन आरो गाहाम बिथिं होलांगोन हामबायसै थेंक इउ